बाथौनि मिरु आफादा थेलामारायाव 50,000 आर'ज मोनसे हाबाफारि लादों आरो बेखौ जानुवारि दानाव बिथांमोना थामथिम खालामनायखौ मिथिदों आरो बेवहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार आरो भारतनि नखर मन्थ्रि बिथांखौ हांख्रायदों। दा बे मोनसे जारिमिनारि जि हाबाफारि लादों, बे हाबाफारिखौ जाफुंसार होनांगौआ बयनिबो बिबान। दा बे बाथ्राखौ मिथिनानै जों बयबो बेवहाय नुजाफैदों, जाहाथे बे हाबाफारिखौ जोबोद मोजाङैनो खुंफुंनो हायो आरो मोनसे जारिमिन सोरजिनो हायो आरो बेजों लोगोसे मुलुगनि मानसिफोरनो बाथौ धोरोमनि बागै आरोबाव मोजाङै मिथिहोनो हायो। मानोना सा सानजा भारतआव बर' माहारियानो बयनिख्रुइबो गोजामसिन माहारि आरो बे बर' माहारिनि जि बाथौ धोरोम, जोंनि खेराइ बागुरुम्बा, जोंनि धोरोम आरो हारिमु बेनो बयनिख्रुइबो गोजामसिन। दा बेखौ गोबाङानो मिथियो, गोबाङानो मिथिया। दा दिनै सम फैदों जे मुलुगनि मानसिफोरनो बेखौ खोन्थानायनि थाखाय। दा बेबायदि मोनसे गिदिरथार हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो बाथौ जोंनि आफादनि सेन्ट्रेल कमिटिनो साबायखर बावदों, लोगोसे सनितपुर जिल्ला कमिटि आरो गासैबो बियाबनो साबायखर बावदों आरो आङो अबंलावनि खाथियाव आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों बे हाबाफारिया जाहाथे गाहामैनो गाहाम जाफुंसार महर मोनो। हानजायासो आर'ज गाबनायासो 50,000 जागोन, बाखिथ' आरो रोजा रोजा फैबावनांगौ, खमसे खम 1-1.5 लाख मानसि बेवहाय थुबुर जानांगौ। मानोना बेयो मोनसे जारिमिनारि दिन जानानै थागोन आरो बेखौ गोसो गोरबोजों मोजाङै खालामनांगौ। आरो सनितपुर होननाय लोगो लोगो आंहा फोथायनाय दङ, मानोना बे ओनसोलाव गोबां प्रग्राम खालामलांबाय आरो बेवहाय रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लाखायो। आं सानदों, आं मिजिंथिदों ऐखालिबो साननायनिख्रुइ गोबां बांसिन सुबुङानो बेवहाय बाहागो लाफैगोन। गुबुन गुबुन धोरोमनि सायावबो नोंथाङा खावलायगोन? गुबुन धोरोमनि सायावथ' खावलायथ'नाय नङा, उनाव खावलायगोन। मानोना बियो बाथौनि जिहेथु मोनसे हाबाफारि, दा बेवहाय बाथौआनो गुबैयै बाहागो लागोन। गुबुना हयथ' आलासि महरै बाहागो लाफैनो हायो, नायगिरि हिसाबै बाहागो लानो हायो। दा बेवहाय गुबैयै जोंहा बर' फिसाफ्रा जायफोर जोङो दिनै बाथौ सिबियो बिथांमोनानो गुबैयै बाहागो लागोन। बाथौ सिबियाबाबो बर' फिसाफ्रा बाहागो लानो हायो, मानोना बियो जोंनि माहारिनि गिदिरथार मोनसे हाबाफारि। दा बेनिखायनो बेखौ रावबो गुबुन खोथा सानालासिनो बे जारिमिनारि सानखौ गाजा गोमजायै फालिनो आरो बेखौ जारिमिनारि खालामनो थाखाय बयबो जाहाथे आवगायबोयो, आं बेखौ खावलायदों। बिथिं बै खनाया बोरमा थानाय नैथिंखालि जेमान फैनो हायो, नैथिंखालि टेम्पला आर'जआ आर'ज।